सेन्ट लुकास गिर्जा खैराबारि सिएनआइ मण्डलिया सानब्रैनि हाबाफारिजों 100 बोसोर सेन्टेनारि जुबिलि खुंदों। उदालगुरि जिल्ला खबेरालि ओनसोलनि सेन्ट लुकास गिर्जाखौ खैराबारि सिएनआइ मण्डलिया 1924 मायथाइयाव जागायजेनना 2024 बे मायथाइयाव 100 बोसोर जाफैबाय। मैया 4 अक्ट' बेलासि समनिफ्राय हानजा सुरनाय हाबाफारि लायो। बिनि उनाव गिर्जा न' लांगोनानि गोसोखां गेटखौ बेखेवना होयो रेभारेन्ड जार्नाल जान दैमारि बिथाङा। बिनि उनाव गोसोखां खाम्फा आरो सेन्टेनारि जुबलि सेलेब्रेसननि गाहाय गिर्जा पेन्डेलनि दरखंखौ बेखेवना होयो रेभारेन्ड इमरिटास महित चन्द्र मोसाहारि बिथाङा। सानब्रैनि हाबाफारिजों खुंजानो गोनां हाबाफारिया मैया बेलासिनिफ्राय जागायजेनबाय। खौरांगिरिनि सोंथियाव जुबिलिनि बानजाय आफादनि आफादगिरि मुस्रि फुहर दैमारि आरो गाहाय नेहाथारि मुस्रि दीपक खाख्लारि बिथांमोनहा मा बुंखो मिथिना लानि फै। गिबियावनो गोथां इसोरखौ हामबाय होनदों। जों दिनै खैराबारि सादु लुकास मण्डलिया 100 बोसोर सेन्टेनारि जुबिलि जों खुंनो लादों। जोंहा बे मण्डलिया ख्रिस्ट'खौ सिनायनाया दिनैनिफ्राय 100 बोसोर सिगाङावनो जादोंमोनब्लाबो जोंहा बे गिर्जा गायसननाया 1924 आव जोंहा सेन्ट लुक चार्च हिसाबै जोङो बे गिर्जाखौ गायसननाय जादोंमोन जोंनि आजै आजौनि बै समाव। बेनिफ्राय फैयै फैयै जों दिनै 2024 मायथाइ सफैबाय। जोंहा दिनैसिम जोङो बे गिर्जाया जोंहा 100 बोसोर जाफुंनायलाय जोङो दिनै गाजा गोमजायै बे मण्डलिजों लोगोसे साखाथि बाखाथियाव थानाय ख्रिस्ट' सिबियारि मण्डलिफोरखौ हेफाजाब लानानै जोङो दिनै बे जुबिलिखौ खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। जों सानब्रै हाबाफारि लानानै जों बेखौ खुंगोन। दिनै 4 जानुवारिनिफ्राय जोंहा 7 जानुवारिसिम जोंहा बे हाबाफारिया जागोन। जों आसा फालिदों आरो जों गोजोननाय मोनदों जे जों फोसावनो मोननानै जे जोंहा जे खैराबारि मण्डलिया दिनै 100 बोसोर जोङो बारग'बाय इसोरखौ सिनायनानै। आरोबाव जोङो आसा फालिदों फैबाय थानाय आरो 100 बोसोर जों इसोरखौ सिबिनायाव जों नांथाबना थानो हागोन। आरो बे मण्डलिया खैराबारि मण्डलिया जों आरोबाव गाजा गोमजायै जों इयुननि समफोरावबो जों इसोरखौ हामबाय होनायजों लोगोसे बिदिनो जोङो जुबिलिफोर जोङो बिदि खुंनो हागोन, बे हाबाफारि लानो हागोन जों बेखौ आसा फालिदों। आरो जों हामबाय होनदों बयनिसिमबो जे जोंनि सेन्ट लुक चार्चनिफ्राय जोङो जुबिलि कमिटिनिफ्राय जानानै जोङो बयनिसिमबो गोदान बोसोरनि हामग्लायनाय आरो जुबिलि कमिटिनिफ्राय गोजोनग्लायनायखौ बावहरनाय थाबाय। आरो जोंहा बावैसो सिगाङाव जोंहा गिर्जा मोखाङाव जुबिलिनि मेम'रि हिसाबै जोङो मेन गेट मोनसे जोङो इन'ग्रेसन खालामबाय। बेखौ इन'ग्रेसन खालामदोंमोन जोंहा रेभारेन्ड जार्नाल जान दैमारिया। आरो नैथियाव जोंहा मोनसे मनुमेन्ट जोङो इन'ग्रेसन खालामदोंमोन। बेखौ खालामदों जोंहा रेभारेन्ड महित चन्द्र मोसाहारि अदला खासिबारि पास्टरेटनिफ्राय। आरो लोगोसे बिथाङा जोंनि नैबे गोथार गिर्जा पेन्डेलखौबो जोंहा दिनै इन'ग्रेसन खालामना होबाय। बिथांमोनखौ जोङो साबायखर होदों। आरो सफैनो हानाय बयबो ख्रिस्ट' सिबियारिजों लोगोसे गुबुन गुबुन मण्डलिनिफ्राय सफैनो हानाय बयनिसिमबो जोंनि मण्डलि जानानै आरो जुबिलि आफादनिफ्राय जानानै बिथांमोननिसिम हामग्लायनाय बावहरनानै आंनि बिबुंथिखौ बेसेयावनो आं थुंगेनाय जाबाय। गोजोन्थों। बे खैराबारि हादु लुकास मण्डलिनि आङो नैबे सेन्टेनारि जुबलिनि आफादगिरि। आङो बे जोंनि सेन्टेनारि जुबलिनि गेजेरजों साफ्रोम बुहुमाव थानाय सुबुंफोरनि थाखाय आङो बेखौनो मिथिहोनो नागिरदों जे जोङो दिनै जायखौ खुलुमदों बेयो नंगौ, बे खुलुमजाथाव इसोर। आरो बेयावहाय जोङो बे इसोरखौ बाख्नायदों, खुलुमदों। आरो बिनि गेजेरजों जों बेखौनो मिथिहोनो नागिरो जे जोङो बयबो बासायजानायखौ मोननांगौ। आरो जोंहा बयबो आसाया बेनो जे जोङो सोरगोखौ मोननांगौ। आरो बेयावखायनो दिनै जोङो बे इसोरखौ खुलुमदों आरो बे सोरगोखौ जोङो नागिरदों बयबो मोननो थाखाय। बेनिखायनो आङो खावलायो दिनै जेन जोङो बेनि गेजेरजों जायफोरा दिनै बेबायदि नंगौ लामा बेनि गेजेरजों आरो खामानि मावनो थाखाय जोङो दिनै नाजादों। आरो बेनि जुगिदि जोङो बयबो जेन बे जोबनो गैयै गोथां आरो बे सैथोखौ मोननो हायो बेखौ जोङो बेनिफ्राय मेसेज हरो। जोंहा नैबे जिथुनिखि जोंहा सेलेब्रेसना सानब्रैनि हाबाफारि दिनैनिफ्राय लाना फैगौ रबिबारसिम बेयाव जोंहा इसोरनि गाहाम बाथ्राखौ बेयाव फोसावनाय जागोन। आरो इसोरनि गौरवनि थाखाय जोङो गोबां बेबायदि मेथाइफोर खनगोन आरो बेबायदि मोसाग्लांगोन। आरो जोङो जोबथा सानाव जोंहा हारिनि बेबायदि मोसाग्लांनायफोर थागोन, गुबुन गुबुन हारिनिबो थागोन, बिसेसकि जोंनि बर' हारिनि थागोन। आरो बिब्दिहै जोंहा मोनायाव बेबायदि कालचार नाइट बेबायदि मेथाइ खनगिरिफोरबो फैगोन। बेयावहाय आङो बेजोंबो मिथिसार होनायजों लोगोसे खावलायनो नागिरबाय जे खाथि खालानि नोंथांमोन बयखौबो जेन बे फारिलाइयाव जोंखौ हेफाजाब होफायो बेखौ आं खावलायहरनाय थादों। गाहाय आलासि हिसाबै जोंहा BLCनि
BLC नि जोंहा बिशप बिथां राइट रेभारेन्ड इसाहाक मसाहारि बिथाङा गाहाय जोंनि आलासि आरो बेबायदि जोंहा लोगोसे साब्रै बुंथिगिरि दंबावो बिथां MC मसाहारि रेभारेन्ड आरो लोगोसेनो रेभारेन्ड जनेल जन दैमारि लोगोसे रेभारेन्ड जुरन बाग्लारि आरो लोगोसे जोंनि नर्दार्न आसाम दिनारिनि WFCS नि एभेन्जेलिस्ट मिस बिलाहि दैमारि बिथांमोना बे जुबलियाव इसोरनि गाहाम बाथ्रा जोंनि गेजेराव लाबोगोन जोंनि जायफोर बे मण्डलिखौ गायसनना गालांबाय जों बिथांमोनखौ जोबोद दिनै हामबाय होनो जोङो गमायनो बिथांमोनखौ हामबाय होननो गोनां मानो होनब्ला जोंनो दिनै बे मण्डलिखौ लुखांना गालांबाय आरो जोंनो दिनै नंगौ लामाखौ दिनै दिन्थिनानै गालांबाय बे सैथो इसोरखौ जोंनो दिन्थिना गालांदों बेखौ जायानो फोथायगोन दिनै जों मण्डलिफ्राबो आरो गुबुनाबो दिनै फोथायोब्ला जों बेखौ जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन आरो बेबायदि लामाखौ जोंनो दिनै होनानै गालांबाय बिथांमोना दिनै लुखांना गालांबाय बेवहाय जों बिथांमोनखौ अहेक जोङो धन्यबाद होदों जोङो हामबाय होनदों बे समाव जों गोसोखांदों गमायनो जों बिथांमोनखौ हामबाय होनो जोंनि मण्डलिनिफ्राय जाय 7 जन बिथांमोना बे मण्डलिखौ गायसनना गालांबाय आं बेखौनो बुंनो नागिरदों जे बेन्जामिन ख्रिस्टियान दानियेल ख्रिस्टियान बिथांमोना लेट खेरा ख्रिस्टियान जखरिया ख्रिस्टियान आरो रौनाय ख्रिस्टियान लम्बर ख्रिस्टियान बिथांमोना जोंनि मण्डलिखौ गायसनना गालांबाय क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस बेसिक कम्पिउटार एडुकेशन इंलिश स्पीकिंग स्किल मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नाम्बार 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन